नोंथांमोना बे भिडिअखौ नोजोर हो। सानै मानसिया गंसे स्कुटिजों फैदों, नाथाय स्कुटिनिफ्राय ओंखारनानै गंसे साइकेल खावना लाङो। गंसे न'नि गेटखौ खेवना हाबनानै गासै 20,000 रांनि साइकेल खावना लाना थाङो सिखावफोरा। नोंथांमोना भिडिअखौ नाय, थारैनो जोबोद सोमोनांथाव आरो गोमोथाव। सिखावफोरा सानदोंमोन जानांगौ गावसोरखौ रावबो नुवाखै, नाथाय बे गासैबो खावनाय जाथाया सीसीटीवीआव रेकर्ड जायो आरो भिडिअआव भाइरेल जायो। बे साइकेलखौनो खावदों मोहम्मद जुबेरनि न'निफ्राय। मोहम्मद जुबेरा सासे खौरां बिजोङाव हाबा मावग्रा। साइकेल खावजानाय लोगो लोगो मोहम्मद जुबेरा सीसीटीवीआव रेकर्ड जानाय गासैबो जाथायखौ एबा भिडिअखौ गावनि टुइटार एकाउन्टआव फोसावो आरो पुलिसनो मिथिहोयो। पुलिसआ बेखौ मिथिनानै बिनि सायाव गोख्रों नायबिजिरनायखौ जागायो। फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो 7 आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd डिग्री लानाय, इंराजि रोंगौथि गोनां, लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20,000 नि गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि। बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बिनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15,000 नि गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बिनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15,000 नि गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc, लोगोआव BEd, DLED डिग्री जाथारनांगोन। बिनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14,000 नि गेजेराव होनाय जागोन। हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव MA खालामनाय, लोगोआव BEd, DLED डिग्री गोनां जाथारनांगोन। बिनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14,000 नि गेजेराव होनाय जागोन। हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA, BSc लानाय, लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन। बिनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10,000 नि गेजेराव होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन। लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन।